आङो बिथांमोनजों गुवाहाटीनि फानबाजार पुलिस थानायाव आङो नुजाफैनो गोनां जादों। हाय गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोर। हेलेना दैमारि एबा मिथिंगा नार्जारिमोनखौ जाय मानसिफ्रा गाज्रि रावजों रायज्लायनानै भाइरेल खालामदोंमोन, बै भाइरेल खालामग्रा सुबुंखौ जों दिनै मोनथिनो मोनबाय, हमनो मोनबाय आरोना। आं नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ क्लिप्सखौ होनानै होगोन। रायजो राजाफोर, साननैसो सिगां जोङो गोबां दावराव दावसिखौ नुनो मोन्दोंमोन हेलेना दैमारिनि सायावहाय जि आरो मिथिंगा आरो लोगोसे माखासे गोबां एक्ट्रेसफोरनि सायावहाय बुंनाय, बे ओरैबायदिमोन, बे ओरैबायदि, बे ओरैबायदि, बे ओरैबायदि होननानै गोबां नोंथांमोना बे अडिअखौ खोनाखाबाय जानांगौ, नङा होमबा? दिनै जाय मानसिया बेबायदि बुंदोंमोन, बै मानसिखौ दिनै हमनो मोनबाय, माने लिगेलै बिथांमोना नागिरै मोननो हाबाय। हेलेना दैमारि एक्ट्रेस आरो लोगोसे मिथिंगा नार्जारि एक्ट्रेस आरो लोगोसे बिथांमोननि टिमनि नाजानायाव बेखौ हमनो मोनबाय होननानै बुंदों आरोना। नोंथांमोननि सायाव आङो बे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होग्रोनि आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ रायज्लायनि। जायनि थाखाय आब' हेलेना आरो आब' मिथिंगाया आंनि एगेन्स्टआव आंखौ एफआइआर होनायलाय आङो बिथांमोनजों गुवाहाटीनि फानबाजार पुलिस थानायाव आङो नुजाफैनो गोनां जादों। खुलुमबाय, आं ददेरे ब्रह्म, आङो क'क्राझारनि सरायकला बान्दुगुरि। दा साननैसो सिगां जानानै थांनाय जानाखि आब' मिथिंगा आरो आब' हेलेनानि मोनसे माने भइस रेकर्ड माने भाइरेल जादों, आं बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों आरोखि ना। दाथ' बिथांमोना बिराद माने गाज्रि मोनबाय जानांगौ। जास्ट बे भइस रेकर्डखौ आङो मोनसे पार्सनेल, माने आंनो सासे लोगो नबानिता बसुमतारी होननायनिसो माने आङो ओरैनो जास्ट डिसकास खालामनानै माने वाट्सएपआवहाय भइस कल हरदोंमोन आरोखि। ओमफ्राय दा आं बिसि आब' मिथिंगा आब' हेलेना मोननि सायाव जेबो माने बेखौ मिन्थिया, जास्ट आङो पार्सनेल सोंदोंसोमोन आरोखि, माने डिसकास खालामदोंमोन। दा बे क्लिप्सखौनो लानानै ससियेल मिडियायाव बिराद माने भाइरेल खालामदों आरोखि, बै भइस रेकर्डखौ लानानै मिन्थिया हसिया सिरियासआव लांदों आरोखि। आं बेबायदि एफा सिरियास जागोन होननानै सानाखैमोन। दा नोंथांमोना बेखौनो बिराद माने सिरियास लानानै थांबाय आरोखि। दा बेनि थाखाय आब' मिथिंगा आरो आब' हेलेनाया जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय आरो मानसिफोरजोंबो माने गाज्रि बुंजानांबाय। दा नोंथांमोना आब' हेलेना आरो आब' मिथिंगानि सायाव जेबो माने गाज्रि कमेन्ट्स होनो नांला। नोंथांमोनाबो मिन्थिखागौ जानांगौ, बे जास्ट सिरियास नङा, मोनसे डिसकास खालामनायसोमोन। प्रुफ गैया गारा माने पार्सनेलसो, माने बेखौ खोन्थानाय जादोंमोन आरो जायनि थाखाय आब' हेलेना आरो आब' मिथिंगाया आंनि एगेन्स्टआव आंखौ एफआइआर होनायलाय आङो बिथांमोनजों गुवाहाटीनि फानबाजार पुलिस थानायाव आङो नुजाफैनो गोनां जादों। दा आंनि बे नंखाय फिसा भइस क्लिपखौ लानानै नोंथांमोना आब' मिथिंगा आरो आब' हेलेनानि सायाव जेबो गाज्रि कमेन्ट्स खालामनांला। नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट होलांबाय थादो। दा आङो बे आब' सानैनावबो निमाहा बिबाय आरो गासै रायजो राजाफोरनावबो आं निमाहा बिनाय जाबाय। बिनि थाखाय नोंथांमोनखौ आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो आङो फिउचाराव बेबायदि खामानि मावला आरो आं बायदि नोंथांमोनाबो जेबो बेबायदि दामावथों होननानै आं नोंथांमोनखौ आसा खालामो। स' रायजो राजाफोर, नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नुबाय, नङा होमबा? स' आं बे बाथ्राखौसो बुंनो सानदों, जानला मानला ओंखायनो रावफोरखौ बाहायलाबायनो नाङा। दिनै बिथाङा रिग्रेट खालामनो गोनां जाबाय, नङा होमबा? पइन्ट गैयालासिनो, जानला मानला मोनथियालासिनो, प्रुफ गैयालासिनो बुंना लानानै, नङा होमबा? प्रुफ गैयालासिनो बुंना लानानै दिनै बिथाङा पुलिसनि केस होजाबाय आरो दायो बिथाङा जेलाव थागोन ना मागोन आं बेखौ मिथिया। मानो होनबा आरो मोनसे बाथ्रा, बिथाङा 18 इयार्स नङा, जायनि जाहोनाव जेलाव दोननाय जायाखै होननानै बे बाथ्राखौ बुंदों। मानो होनबा 18 इयार्सनि गाहायाव थानाय सुबुङा डिसिसन लानो राइट्स गैया। स' बिथाङा बै बाथ्रा बुंनायाबो इसिबां माबा माने पइन्ट जादोंब्लाबो माने रुल्स एन्ड रेगुलेसन बा इन्डियाननि मोनसे माबा हिसाबै पलिसि हिसाबै, नेमखान्थि हिसाबै बेयावहाय माने खमावबो 18 इयार्सनि गोजौ जानांगौ, नङा होमबा? होमबासो डिसिसन लानो मोन्थाय मोनो, नङा होमबा? 18 इयार्सनि गोजौ थाबासो डिसिसन लानो हानाय मोन्थाय दङ, नङा होमबा? 18 इयार्सनि गाहाय जायोब्ला डिसिसन लानो मोन्थाय गैया, माने हाया आरो ना, मिथिबायना? स' बेबायदि आरो ना, मोनसे माने लाजाया, गनायजाया आरो ना, जेनेबा हाया नङा, हायो खिन्थु गनायजाया। जेनेबा 18 इयार्सनि गाहायाव जाबाथाय नों माबा मोनसे डिसिसन लादोंब्ला बे गनायजाया आरो ना। बे माबा मोनसे सरकारि माबाफ्राव पुलिसानो जा मायानो जा बे गनायजाया। स' 18 इयार्सनि गोजौ जाबासो गनायजायो। रायजो राजाफोर, बिथांनि मुंखौनो गावनो बुंना लाबाय, बिथांनि मुङानो जाबाय ददेरे ब्रह्म। आं नोंथांमोननि सायाव मोखांखौ देखायासै आरो ना।
स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों नोंथांमोनाबो हुसियार जाना थाबानो जाबाय जानला मानला बुंलाबायनानै गावखौनो गाव बेबायदि प्रब्लेमाव खोख्लैना लानो नाङा रायजो राजाफोर आरो लोगोसे प्रुफ दंबासो बुं प्रुफ गैयाबा बुंनाङा दा दिनै नों सोरजोंबा रायज्लायगोन दा बै मानसिया नों रायज्लायदोंबाबो नोंथ' मिथिया नोंथ' पाब्लिश खालामनाय नङा बे रेकर्डखौ नाथाय बे नों जायजों रायज्लायदों बेथ' रेकर्ड खालामनो खिजान बेथ' पाब्लिश खालामनो हागौ ना नङा होमबा बेथ' पाब्लिश खालामनो हागौ ना दा बेखौ दानख'नो नोंजों रायज्लायग्राबाबो बै मानसिया जाय रिप्लाय होदों बेनिखौ दाननानै नोंनि रायज्लायनायखौल' दानै होनोबो हागौ ना बिराद ओंखायनो रायज्लायनायफोरखौ साबधान रायजो राजाफोर जानला मानला रायज्लायलाबायनो नाङा खोब साबधान रेकर्ड जानानै थायोब्ला नोंथाङा गुबुनावनो नायदिले बेयाव सोरनोबा खोन्थाहरदोंमोन बेयाव बै खोन्थाहरग्रानि मानसिनि रावखौनो खोनाया खिन्थु बिथांनि रावखौ खोनाबाय नङा होमबा दा सासे मानसिया मोनथिनाय मथेब्ला सासे सेंग्राया भाइरेल खालामदों होनना बुंदों बेनि लोगोजों बैनि लोगोजों रायज्लायनायाव बै सेंग्रा सासे सोरबा सेंग्रा भाइरेल खालामदों होनना बुंदों आरो बिथाङा दायो 18 इयार्स जायाखै डिसेम्बरावसो 18 इयार्स जागोन होनना बुंदों बिथाङा क'क्राझारनिनो होनना बुंदों खोनानाय मथे बावखुंग्रि क'क्राझार बावखुंग्रि साइडनि होनना मिथिनो मोन्दों बिथांखौ आरो लोगोसे बे बाथ्राखौनो बुंनो सानो नोंथांमोना बेनिफ्राय खोब जानगाराव जा नङा गारा बुंलाबायनाय आरो बैनि थाखायनो गोबां दावराव दावसि जादोंमोन साननैसो मानसिफ्रा गोबां रायजो राजाफ्रा माने मा होनदों कमेन्ट होदोंमोन गाज्रि कमेन्ट सोरबा एक्ट्रेसफोरनि नंगौबाबो नङाब्लाबो कमेन्ट होजादोंमोन रायजो राजाफ्रा खायसे सुबुंफ्रा माने सरि एक्ट्रेस बा फावखुंग्रिफ्रा गाज्रि नोजोरजों नायजादोंमोन स' बिनिखायनो प्रुफ गैयाबा बुंनाङा दिनै बिथाङा जुदि 18 इयार्स जानायमोनब्ला ओंखामनि दालि मोनजासिगौमोन आरो नाथाय जाय शेयार खालामदों बिथांजों जाय लोगोआव दं जाय सेंग्रा बिथाङाथ' जेल जासिन बायदि खोमा आं बेखौ मिथिया खिन्थु आं नोंथांमोननि सायाव बेखौल' बुंगोन बे भिडिअखौ लाबोनाय खारना जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय हुसियार जा बेनिफ्राय सांग्रां जा जानला मानला रायज्लायनो हायो होनना रायज्लायनाङा दिनै हमनो मोनबाय नायदो पुलिस केस होनाय लोगो लोगो हमनो मोनबाय नोंथांमोनाबो जानला मानला कमेन्ट खालामलाबायनानै बेबायदि खालामना लानाङा नोंथांखौबो बेबायदिनो हमनो हागौ स' नोंथांमोना कमेन्टआ मा रायजो राजाफोर नोंथांमोननि कमेन्टआ मा बेवहाय हेलेना आरो मिथिंगामोन आरो गोबां जायफोर एक्ट्रेसफोरा बेवहाय बिथांमोनखौ हमनो मोनबाय जे बेयाव नोंथांमोना मा गोजोननाय दंना गैया बेखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे आं बेखौबो मिन्थिनो लुबैयो नोंथांमोना हेलेना दैमारि आरो लोगोसे मिथिंगा नार्जारिमोननि सायावहाय नोंथांमोना मा सानमारो बेखौ कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोननि कमेन्टखौ जों नेना थागोन आरो लोगोसे भिडिअ कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोना ट्रेड'जियावहाय थांनानै माने जि जोम बायाखैब्ला गोदान एड खालामदों फुजानि स्पेसियेल 40% गाहाम डिसकाउन्ट होनाय दङ बहाबा स' नोंथांमोना नायबानो जाबाय खोबनो सेयार्स खालामना नाय एबा नोंथांमोना हम पेजाव थांनानै हम पेजाव थांनानै आरोबाव लोगोसे हौवाफोरनि हिन्जावफोरनि दंब्ला हिन्जावफोरनियाव थां बेयावनो गोजौआवहाय फार्स्टआवनो नोंथांमोना गोदान आपडेटखौ मोनबाय थागोन आरो होबाय थागोन आरो होबायबो आङो दिनैसो होदों आरो मैयासो होदों स' खुलुमनाय थाबाय ट्रेड'जियाव थांनानै नोंथांमोना बायनो हागोन आरोना स' भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामना होबानो जाबाय लाइक खालामना होबानो जाबाय थेंक इउ स' माच खुलुमबाय थाबाय बाय बाय